अमिय कुमार ब्रह्म गामिया आंचारा बिजेपि दोलोआव मानि थाखाय जगा जाखो बिजेपि दोलोआव माने आं आगोलाव माबायावमोन आरो इउथआवमोन इउथ बिपिएफ माबा डुमारिगुरि प्राइमारिनिफ्राय ओमफ्राय दा आं गोबाव सम बिपिएफआव खामानि मावबाय थादोंमोन ओमफ्राय दा आं माने बिपिएफ दोलोआव थानानैबो बांद्राय सुबिदा मोनैनि थाखाय बिजेपि दोलोआव हाबफैनाय जाबाय आरो आंजों लोगोसे दा 6 जन फैदों जों बाव औ 6 न'खरनि फैफानो होननाय सानैसो दंबावोमोन आरो बिसोर गारि माबानि थाखाय फैनो हायाखिसै उननि समाव फैगोन बिजेपि दोलोआव जगदान जानायनि उनाव आं आगोलहाय जेरखम खामानि मावदों दोलोनि जानानै बेबायदिनो खामानि मावलांबाय थागोन औ आंनि मुङा बिलिफां ब्रह्म गामिया आंना दाङारकुथिनि आं बिपिएफ हान्जायाव दंमोन ओमफ्राय दा बिबान फिसा दंमोन बिदिनो खामानि मावलायोमोन आं बिपिएफनि ओरैनो मेम्बारमोन आदसा बिजेपि दोलोआव मानि थाखाय जगदान जाखो आं बे बिजेपिखौहाय दा मोजां मोनो औ बेनिफ्राय साबेसे जगदान जाफैदों नोंसोर बेसेबां 14 जन फैदों कबिरन्जन बसुमतारी गामिया श्यामदरपारा साबेसे जगदान जाफैदों गासै जों 15 जन जगदान जाफैदों सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन बिपिएफ दोलोआव राजखान्थि दोलोआव जगदान दंमोन मानि थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोखौ नागारखो माने बिपिएफ राजखान्थि दोलोखौ नागारनायनि खारना जाहैबाय माने जेबो सुबिदाखौनो होनो हायाखै बिपिएफ राजखान्थि हान्जाया बेनिखायनो जों बिजेपि दोलोआव जगदान जाफैनाय जाबाय आरो आंना बिपुल मोहन ब्रह्म गामिया सामदरपारा साबेसे जगदान जाफैदों 15 जनसो दं जोङो नोंथांमोना सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन आंथ' जों बिपिएफआव दंमोन मानि थाखाय बिपिएफखौ नागारबोखो जेबो सुबिदा गैया माबा फिसा लामा बिब्लाबो होगोन होनैनो हनै बायलायलांबायसो गैया आंगायजोब्बाय जों बिनि थाखाय बिजेपिआव फैनाय जाबाय आंनियाहाय देरहासार ब्रह्म होनो गामिया एनसिबिल साबेसे जगदान जाफैदों बिजेपिआव दा 9 जनसो दङ सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन दा बिपिएफ राजखान्थि दोलोआव दंमोन मानि थाखाय नोंथांमोना नोंसोरनि फुराना राजखान्थि दोलोखौ नागारदों दा बेयावथ' जेबो जाहोन गैया जोङो गोसो जानानै फैदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव राजखान्थि दोलोनिफ्राय रबिकुमार बिजौआवहाय मनरन्जन जाहाथे बिजाथि महरै गसंनो नागिरदों नोंथांमोना बिथांनि जानानै माबोरै खामानि मावगोन जोङो हानायमानि बिथांखौहाय जोङो हेफाजाब होलांगोन जोङो हानायमानि बिथांखौ हेफाजाब होलांबाय थागोन बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय